बेंटल अन्थाइबारि बेवहाय मोसौ बाजार अनलि बिस्थिबारावहाय सप्तायाव खनसे जागोन ओमफ्राय गोदानै खुलिजेनदों बेखौ बेंटलनिफ्राय फैबा लामा सेरावनो मोनगोन बिस्थिबाराव फैयोब्ला मोसौ बाजार मोनगोन आरो लासैनो बेफोरबायदि गिदिरनो खालामबावनायनि आरो बै साइडजोंहाय बायदि रोखोमनि बोरमा अमा दाउ ना बेफोरबायदि ओमफ्राय मोसौफोरखौ एसे खोन्थानोसै आं बाराथ' माबानो हानाय नंला बेफोरबायदि आरोखि दिनै फार्स्ट टाइम जाजेननाय आरोखि ना मोसौ बाजारा नेक्स्ट सप्ताहालागै दाउनि बोरमानि अमानि अमा फिसानो दाउ फिसा बेफोरखौ मोनलाजोबगोन आरोखि ना बै साइडजों नाय बेफोरबायदि दिनै जागायजेननाय ना थेवबो गिदिरानो जासाबदों सार सुकुरसिं फैदोंमोन ओमफ्राय सार सुद्द बिसोर फैदोंमोन ओमफ्राय बाजारखौ बेखेवनानै थांबाय थ' गोलाव बाथ्रा बुंला बाजारनि दैदेनगिरिफोर माखासे सार सुकुरसिं मा फोरमायखौ जों एसे खोनासंनानै लानि आंनिफ्राय फोरमायनांगौ बाथ्राया बेनो जे बे बाजारनि गेजेरजों बे ओनसोलनि गामियाव रायजो जानाय मानसिफ्रा गोबां जिहेतु मोसौ फियो बेवहाय खाथियाव मोसौनि बाजार जानायनि लोगो लोगो बे जायगानि मानसिफ्रा मोसौ फाननानै हयथ' बहाय रां आरजिनो हागोन जोंनि रांखान्थि अबस्थाया जौगानायनि मोनसे खाबु मोनबाय फारसेथिं जोंहा बिटिसि सरकार हिसाबै बिनिफ्राय रेभिनिउआबो जोंनाव फैगोन बेबो जोंनि बिटिसिनि थाखायनो मोनसे लाब जाबाय आरो बावहाय जोंनि माखासे बेखार सेंग्राफ्रा बे बाजाराव जरित जानानै दाखिनानै लानानै बेजोंबो एसे एनै रां आरजिनो हागोन दा बावहाय सोरबा सासेनिल' नङा गासै ओनसोलनिनो मोसौ फिनानै फाननाय बायनायफ्राबो लाब जागोन जोंहा सरकाराबो रेभिनिउ मोनगोन बे जोंनि थाखाय रांखान्थि अबस्थाया जौगागोन होननानै आं सानो आरोखि जारिमिनारि साना बे अन्थाइबारि गामिनिल' नङा आप टु वेस्ट बेंगल बर्डार श्रीरामपुरनिफ्राय लानानै डाइरेक्ट अदालगुरि डिस्ट्रिक्टसिम बे हालामाव मोसौ बाजार होननाय जों नुनो मोननाय नङा खिन्थु हाग्रामा सारखौ ओरैबायदि बाख्नायनांगोन खारन बे मोसौ बाजारनि जुगिदियैहाय ओरैबायदि थांनानै थानो हागोन माने गासैबो जोंनि बे हालामनि एरिया आबादारि होननानै बुंजोबजायो बे गासै जेसेबां बिटिआरनि सुबुं माहारिफोर दङ 70-80% आबादारिजों डाइरेक्ट इनडाइरेक्ट जरित दङ बे हिसाबै ओरैबायदि माने रंजानाय दङ ओरैबायदि माने आंनि सिगाङावहाय जोंनि बेंटल एरियानि माखासे मानसिफ्रा सानदोंमोन बहालाय मोसौ बाजार जानो जाया खायसे जायोब्ला हामगौ होननानै दा दिनैहाय हाग्रामा सारनि अननायाव बिनि नेतृत्वआव जि मोसौ बाजार सिमाङाव मोनथावामोन दा बास्तबाव जोङो मोननो हाबाय दा बे बाजारनि गेजेरजों दिनै सुबुं माहारिया थांनानै थानायनि बेबस्था बे गासैबो बेनि जुगिदियैनो उपलब्धि जागोन बा थांनानै थानायनि जि गथ' गथाय फोरोंनायाव हेफाजाब नैबे बाजारनि गेजेरजोंहाय निस्सय मोननो हागोन बेखौ आङो बेहाय माने बोरमा मोसौल' नङा बोरमा थागोन दाउ फैगोन जेसेबांनाखि घरसिया जन्थु बे गासैबो बेहाय फाननाय जागोन बायलाय फानलाय खालामनाय जागोन ओरैनोथ' ओरैहाय मैगं बाजारा दंखायो गुदुलि बाजार हिसाबैहाय थायो बेहाय दा लासैनो बेल' अबस्थाया बेबायदिल' जानाय नङा बेनिफ्राय साबसिन वारलांगोन आरो बेनिफ्राय हयथ' आरो गुबुनावबो जाहैबावनो हागौ बेबायदि माने फुवारलांनायनि थांखि दङ आरो ভালে লাগিছে আজি 5-6 বছৰ ধৰি বজাৰ না আছিল সেইকাৰণে আমাৰ বেপাৰীসকলৰ অলপ অসুবিধা হৈছে বেচা কিনা কৰিবৰ কাৰণে আজি বজাৰটো হৈ আমাৰ বেপাৰীসকলৰ সুবিধা হৈছে বেচা কিনা কৰিব এতিয়া আমি গাঁৱে গাঁৱে ফুৰি মাল কিনিব পাৰিম আৰু বজাৰত আনি আমি মাল বেচাব পাৰিম আমাৰ লগত যিবিলাক বেপাৰী কিনিব তেখেতসকল এই বজাৰত আহিব আজি বৃহস্পতিবাৰ কৰি বজাৰ দিছে এইটো আমি সকলে বৰ আনন্দিত হৈছো আর কি রাইজৰ সুবিধা হ'ব পাব্লিক মানুহ গৰু কিনিব নাপায় এতিয়া বজাৰ হৈছে বজাৰত আহিব বেপাৰীসকলে গৰু আনিব
কোনোবাই গাঁৱৰ পৰাও আনিব আমাৰ সকলোৰে কাৰণে ৰাইজৰ কাৰণে ভালেই হৈছে আৰু কি